मिथिंगाया जोंनि थांना थानायाव जोबोद गोनांथार। मानसिया गावनि मुलाम्फानि थाखाय बिफां-लाइफां दानफायनाय, कलकारखाना एबा गारिनि गिख्रंथाव खहा गोनां मैला बार ओंखारनायनि थाखाय आबहावाया दिनै जोबोद गाज्रि जादों। बेफोर जोबस्रांलांनो हमनायखौ नोजोर बोनानै आबहावा संरैखा होनो आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसि सरकार हाग्रा बिफाना बोहैथि दाननि 5 खालाराव 53थि मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार-फाहार खालामगासिनो दं। चिरां जिल्ला रुनिखाता रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव 53थि मुलुगनां आबहावा सान फालिनो लादों। बे हाबाफारिखौ 10 रिंगानिफ्राय खुंफुंनो आखायाव लादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लागोन गाहाय आलासि महरै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि, बिटिसि हाग्रा बिफाननि इएम फानिराम ब्रह्मआबो माननि आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि मावथिफोराबो बाहागो लागोन।